दिनै हाइलाइट खालामदों गोबांथार पेपार मिडिया फोरावहाय जेरै आं मुंखौ लायोब्ला इकनमिक टाइम्स अफ इंडिया एबीपी लाइव सेंटिनेंटल आसाम द इंडियन एक्सप्रेस ANI न्यूज बिजनेस स्टैंडर्ड बायदि गोबांथार न्यूज प्रिंट मिडिया पर्टेलफोरावहाय मिडिया न्यूज चैनलफोरावहाय बेखौ फोसावनाय नुदों 82% 80% BTR Accord implementation. Union Home Minister visit to BTR marked a history 5 times consecutively visit to BTR. गिबि खेबनि थाखाय ओमफ्राय दतमा बड'फा फोथारावहाय 57th annual conference एबसु माहारियारि आफादनिफ्राय खुंनाय कनफारेन्सआव बाहागो लाफैनानै बिथाङा गोजोननायखौ फोरमायो। बेवहायनो बिथाङा मोनसे गोनांथार आरो जोबोद गिदिर मोनसे एनाउन्समेन्ट खालामलाङो। 82% of the BTR Accord implementation completed जाबाय होननानै बिथाङा फोसावलाङो। Remaining rest of the percentage around 17 to 18 बियो थाबैनो 2 बोसोरनि गेजेराव मावफुंजाजोबगोन होननानै बिथाङा आसा होलाङो। What is the truth exactly नंगौना नङा बिथांनि बुंनायनि फारसे डीडी न्यूज चैनलावहाय मानगोनां जोंहा आफादगिरि दिपेन बर' सार बिथांजों जेब्ला सोंथि खालामनायाव बिथाङा माखासे गोनांथार इभेन्ट्सफोरनि खोथाखौहाय मुख'यो जेरैहाय बड'लेण्ड महोत्सवआव सावरायनाय जानाय जाखिनि खोथा बेजोंनो लोगोसे माखासे इभेन्ट्स जेरै खुंदों नलेज फेस्टिवल्स दुरन काप्स फेस्टिवलफोर खुंनाय दुरन काप स्पर्ट्स अर्गानाइज खालामनायजों लोगोसे गामि सोसननायनि जे थांखि 60 विलेजेस इनक्लुजन खालामनाय सनितपुर जिल्लानिफ्राय बेफोरबायदि गोबांथार गोनां बाथ्राखौ बिथाङा निउज बिजोंनि गेजेरजोंहाय बिथाङा फोरमायो जे दिनै जायाखै नङा गोबांथार गिदिर गिदिर खामानिफोरा दिनै थारैनो इमप्लिमेन्ट जादों होननानै बिथाङा बुङो आरो बिथाङा अमित शाह बिथांनि जि 82% BTR Accord इमप्लिमेन्टेशना जाजोब्बायना जाजोबाखै नैबेनि फारसे सोंथि खालामनायाव बिथांनि फिननाया पजिटिभमोन। दिनैनि भिडिअ'आ BTR Accord इमप्लिमेन्टेशना थारैनो 82% जादोंना जायाखै नैबेनि फारसे नोजोर होनानै माखासे पइन्ट्सफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दोनगोन जाहाथे नोंथांमोना बेखौ बिजिरनानै कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। दा बाथ्राया जाहैदों 2025नि जितु काउन्सिल इलेक्शनखौ नोजोर होनानै जोङो माखासे BTR Accordनि दफाफोरनि सायाव एसे नोजोर होनि सरासनस्रायैनो आरो लोगोसेनो माखासे डेभेलपमेन्टेल पेकेज बा एकर्ड इमप्लिमेन्टेशना थारैनो फिजिकेलि जाफुंसार जामारदोंना जिहेतु 82%आ खम पार्सेन्ट नङा अलमोस्ट जोङो बेखौ जोबथा होनजायो दा रिमेनिं 17 बा 18%आ ओभारअल नैबे 2 बोसोराव मावफुंजानायनि लामायावसै अब्ला थारैनो जोंनि जे BTR खौहाय सुइजारलेण्ड महर जे जों मानाव गेदेर CM प्रमद बर' बिथांनि खुगानिफ्राय खोनानो मोन्दोंमोन बे मोगथां महर लासिगोन नामा फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आवहाय नैबे माखासे टपिक्सनि सायावहाय एसे डिटेल्सै स्टाडि खालामलांनि नोंथांमोननि सहाय सहयोगजोंहाय नैबे भिडिअ'खौ जोङो फोजोबलांनो नाजानि आरो आसा खालामदों नोंथांमोना भिडिअ जोबजासिम थागोन बुजिगोन बेनिफ्राय बेनि फारसे कमेन्ट्स खालामनानै गाव गावनि रायखौ फोरमायहरगोन। गासिबो खोथानि मिशन जोब लेखा फरायबाबो मिशन ओंखाम जाबाबो मिशन नङा होमबा सलाय सिखारलाय खालामब्लाबो बेबो मिशन जायो बिसना ओरैबायदि गोदाव सोराव मिशन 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 खोमायासो भर्ति जालायलां बिसना प्रमद बर'नि लेक्सार खोनाबा सानथामसो ओंखाम जाबो जायो गोदनासो उदै बुंखायो नङा होमबा प्रमद बर' डाঙরে যদি আপনাদের ভাষণ শুনে 3 দিন মান ভাত নাখালে হ'ব ডিঙিত লাগি ভৰি যায় আমাৰ তেখেতৰ ভাষণৰ দ্বাৰা মানে মানুহক দিনতে খবৰ দেখুৱাই দে তেখেতে কৈছিল যে আমি 2025 চনৰ ভিতৰত আমি মানে BTRখন সুইজাৰলেণ্ডৰ পৰিণত কৰিম সুইজাৰলেণ্ড আমি কেতিয়াও সপোন দেখিছো নেকি 82%नि सोमोन्दै साखी हिसाबै जोंहा माहारियारि आफाद एबसु साहित्य सभानि माखासे एमिनेन्ट लिडार्सफोर गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोर लोगोसेनो इन प्रेजेन्स अफ CEM जा मानाव गेदेर प्रमद बर' बिथां लोगोसेनो चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां IB चिफ तपन डेका बिथां इउनियन होम सेक्रेटारि गोविंद मोहन बिथांनि प्रेजेन्सआवहाय बे खोथाखौ बिथाङा फोसावलाङो आरो गोबांथार माखासे स्टुडेन्ट इउनियन्सफोरनि दैदेनगिरिफोरनि प्रेजेन्सआव बेखौ साखी हिसाबै बिथाङा बुङो स' जोंहा बेवहाय गोबां साननांगौ गैया एन्ड मुख'बावनो गोनां जे बेखौ दिनै हाइलाइट खालामदों गोबांथार मिडियाफोरावहाय जेरै आं मुंखौ लायोब्ला इकनमिक टाइम्स अफ इंडिया ABP लाइव सेंटिनेंटल आसाम द इंडियन एक्सप्रेस ANI न्यूज
बिजनेस स्टेन्डार्ड बायदि गोबांथार निउज प्रिन्ट मिडिया पर्टेलफोरावहाय मिडिया निउज चेनेलफोरावहाय बेखौ फोसावनाय नुदों 82% 80% BTR Accord इमप्लिमेन्टेशना आबुं खालामजाबाय आबुङै मावफुंजाबाय होननानै फोसावो रिमेनिं रेस्ट 17 to 18% खौ थाबैनो 2 बोसोरनि गेजेराव मावफुंनानै होगोन होननानै बिथाङा फोसावो लोगोसेनो 400 युथ्सफोरनो थाखाय कमान्ड'आवहाय जोंनि आसाम स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय थिसनथाइ होदों होननानैबो फोसावलाङो जोबोद बाखनायथावना आरो लोगोसेनो माखासे कन्ट्रोभार्सियेल पॉइंट जेखौ जोङो गोबांथार पर्टेल मिडियानि गेजेरजों इउट्युबफोरनि गेजेरजों नुबाय थायो जोंनि बिटिआर हालामावहाय रिहेबिलिटेशननि मुङावहाय जानाय जे दावराव जे थारैनो रिहेबिलिटेशननि जे पेकेज मोननांगौ मोन्थायखौ मोनमारदों ना मोनाखै नाथाय बिथांनि रिपर्ट बायदिब्ला दिनै जोङो माखासे होम मिनिस्टारनि भिजिटनि उनावहाय सोराङाव फैदों जे 4881 एक्स एनडिएफबि केडार्सफोरनो फंडिं खालामनाय जादों 90% अलरेडि रिहेबिलिटेशननि खामानिया जाफुंसार जाबाय होननानै फोसावनायखौ जों नुयो ओवरअल जोङो बेनि बाजेटखौ नायोबा 287 crore अलरेडि 90% गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेखौ प्रोवाइड खालामनाय जाबाय होननानै बिथांमोना फोसावो शकिं मोनसे सरप्राइज जितु जोङो थांनाय बडलेण्ड महोत्सवआवहाय खोनानो मोन्दोंमोन मानव गेदेर जोंहा प्राइम मिनिस्टार बिथांनि खुगानिफ्राय जे 1500 crore बिटिआरनो होनाय जाबाय होननानै बेखौ सेम अमित शाह होम मिनिस्टार बिथांनिफ्रायबो जोङो बेखौ खोनानो मोनो 1500 crore खौ एल'केट खालामनाय जाबाय only for just 35 lakhs पपुलेशननि थाखाय होननानैबो बिथाङा फोसावलाङो सैथो नंगौना नङा बेखौ नोंथांमोना बिजिरनानै नायदो फिजिकेलि जाखिनि खोथाखौ भार्बेलि दिनै बिथांमोना बुंगासिनो दङ बे एक्चुअल महर लाफैबाय अब्ला जों थारैनो दिनै सुइजारलेण्डखौहाय नुमारथारसिगोन बाट कन्ट्रोभार्सियेल पॉइंटआ बेनो अब्ला दिनै माखासे एक्स एनडिएफबि केडार्सफोरनि एक्स एनडिएफबि फरामनिफ्रायहाय जोंनि गेजेराव मोनसे थर्ड पलिटिकल रिजनेल पार्टी जोनोम जानायखौ जोङो नुबाय बेनि सिङाव मा खोथा थाखोमानानै दं आन्दोआवहाय मा दं बेखौ थारैनो रावबो हमस' हायाखै दिनै थारैनो जाखिनि खोथा अमित शाह होम मिनिस्टार बिथां सेन्ट्रेल स्टेट आरो जोंनि बिटिआर काउन्सिल गभर्नमेन्ट फोसावनाय बायदि 82% जुदि मावफुंजाबायब्ला दिनै गोबांथार पइन्ट्सआवहाय कन्ट्रोभार्सियेल जानायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ दिनै गोबांथार अपोजिशन आरो माखासे बिथांमोननि लोगो केडार्सफोरनि खोथानिफ्राय जों बुजिनानै मोनो जे बहाबा नङा बहाबा माबा मोनसे आन्दोआव सिखोमानानै दङ नामा दा बावैसो जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे मडेल कलेज जितु गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट फंडिंनिफ्राय लुफुंजानाय जे कलेजफोर मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंनि बिटिआर हालामाव बेवहाय जोंनि बर' लेंगुवेजखौहाय नेवसिगारनाय जाथायनि फारसे गोबां दावराव दावसि जानायखौ जों नुयो 12 स्टेन्डार्डनि फरिखाखौ दिनैनि समावहाय बर' लेंगुवेजजों होनो मोनसिगोन बा मोनबाय होननानै फोसावनाय नाथाय बेला फारसेथिं बर' लेंगुवेजखौ बर' मिडियामनि स्टुडेन्टसफोरा साबजेक्ट हिसाबैनो नुनो मोनाखै दिनैसिम मडेल कलेजफोरावहाय नैबेफोरनि फारसे बिटिआर एकर्डनि दफा मथे आङो मोननैसो पइन्ट्सखौ नोंथांमोननो हाइलाइटआव लाबोनो होननानै सानदों जिहेतु दिनै 82%आ कमप्लिट जाबाय एकर्ड मथे टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेशन बिथाङा जे खावलायबाय थायो मानाव गेदेर जोंहा दिपेन बर' सारा दिनै मुंख'नो गोनां बाथ्राया नैबेसो दिनै माखासे जोंनि ट्राइबेल लेन्ड इश्यूसनि सायावहाय बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशननि गेजेरजों मावफुंजाबायना दिनै माखासे खास लेन्ड ग्रेजिं लेन्डफोरावहाय जे इलिगेल एनक्रचमेन्ट जानाय नैबेफोरनि फारसे दफायाव स्पष्ट लिरनाय दङ बेनि फारसे स्टेट गभर्नमेन्टआ राहा लानांगौ होननानै नाथाय जितु 82%आव नैबे लेन्ड इश्यूसनि बागै मावफुंजादोंना जायाखै नैबेबो साननो गोनां बिसय जानानै फैदों दिनै बेबायदिनो गोबांथार माखासे डेभेलपमेन्टेल पेकेजनि सायाव नोजोर होयोब्ला सरासनस्रायै आङो माखासे पेकेजफोरखौ नोंथांमोननो फोरमायना होनो सानदों जेरैहाय कालचारेल कमप्लेक्सफोर लुफुंनायनि जे थांखि एकर्ड मथे गोबांथार भेटेनारि कलेजेस बा भेटेनारि हस्पिटाल्स दाब दाब जायगायावहाय लुनायनि जे रादायमोन एकर्डनि एग्रिमेन्ट हिसाबै बेफोरो लुफुंजाबायना दिनै गोबांथार नवोदय विद्यालयनि सब सेन्टार्सफोर गायसननायनि थांखिमोन बेफोरो गायसनजाबायना दिनै माखासे पेरामेडिकेल नार्सिंनि इनस्टिट्यूट लुसननायनि जे रादाय होदोंमोन खेराइसालि लुनायनि बाथ्रा होदोंमोन सेन्ट्रेल इनस्टिट्यूट बड'फानि नामावहाय लुफुंनायनि बाथ्रा बुंदोंमोन माखासे रुरेल डेभेलपमेन्ट इनस्टिट्यूट लुफुंनायनि बाथ्रा बुंदोंमोन हेन्डलुम टेक्सटाइल्सनि
इन्स्टिटिउट लुफुंनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दिनै एकर्डनि मथे गोबांथार सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, स्पर्ट्स इउनिभार्सिटि, गोबांथार साइन्स एन्ड टेक्न'लजिनि इन्स्टिटिउटफोर लुफुंनायनि MOS मथे बेवहाय होनाय दङमोन। बेफोरो थारैनो लुफुंजाबायना। दिनै 82% एकर्ड इमप्लिमेन्टेशना जाबायनो। दिनै जोंनि 6th शेड्युला प्रोटेक्टेड जाबायना। दिनै जिहेतु जोंनि माखासे लेन्ड एनक्रचमेन्ट जानाय बेफोरो दिनै बेनि समस्याफोरा सुफुंजाबायना। गोबांथार कनफिउजन, डाउट्स आरो सोंथि बयनिबो गोसोआवहाय दङ। नाथाय दिनै जोङो गनायोब्लाबो गनायाब्लाबो दिनै सैथो बाथ्राखौ जोङो एक्सेप्ट खालामनांगोन जे डाटा मथे जाखिनि जोङो दिनै नुगासिनो दं एन्ड इभेन हम मिनिस्टारनि भिजिटनि उनावहाय 82%। दिनै रायजो राजा नोंथांमोना नैबेनि फारसे सैथोआ मा नंखाया मा बेखौ बिजिरनायनि गेजेरजों फिजिकेलि नोंथांमोना मा नुमारदों आरो माखौ नुसनाखै नैबेफोरनि फारसे कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो बावनाय नङा होननानै आं आसा खालामदों। आरो गोबांथार आंहा बेनि फारसे बुंनांगौ गैया। नाथाय दिनै जोङो थारैनो बुंनांगोन सुक्तिखारि जाय माखासे बिथांमोननि नन हाइनेस केसेसफोरनि सायावहाय बिजिरनायनि बाथ्रा बुंदोंमोन एकर्डनि मथे। दिनै बिथांमोननि केसखौहाय डिजल्भ खालामनायनि बाथ्रा बुंदोंमोन। बेफोरो सुस्रांजाबायना। दिनै जिखिनि नाम्बार्स बिथांमोना दिन्थिदों 4,881 NDP केडार्सफोरनि बिथांमोननि मोनथाया दिनै मोनफुंजोब्बाय नामा? दिनै 287 crore बिथांमोननि मुङावहाय स्पेन्ड खालामबाय ना खालामाखै नैबेनि फारसे सैथोआ मा बेखौ सोराङाव फैजानायखौ बयबो लुगैदों। दा जोङो दिनैनि समावहाय स्पष्ट बुंनांगोन जे बे दिनै सोराङाव फैबाय जिहेतु थांनाय एनुवेल कनफारेन्स 57th माहारियारि एनुवेल कनफारेन्सआव बेखौ हम मिनिस्टार बिथाङा स्पष्टयै बुंलांबाय जे दिनै बेखिनि खामानिया मावफुंजाबाय होननानै। बेखौ आं बुङाखै, दिनै गभर्नमेन्टनि डाटा मथे नैबे खोथाखौ आं नोंथांमोननो फोरमायदों आंनि भिडिअनि गेजेरजोंहाय। मा नंगौ मा नङा बेखौ बिजिरनाया नोंथांमोना बेखौ बिजिरनानै गेजेरजों फोरमायहरनो हागोन। बाखि जोङो दिनैनि समावहाय BTRनि जि फैबाय थानाय समनि इलेक्शनखौ नोजोर होयोब्ला दिनै अलरेडि जों मिथिखासिगौ जोंनि गेजेरावहाय मोनथाम रिजनेल पार्टि दंफैयो। सोरबाया BPF खौ सापर्ट खालामगोन, सोरबाया UPPL हान्जाजोंहाय गभर्नमेन्टनि फारसे बिथांमोना थांफागोन, हयथ' सोरबाया मोननैबो दोलोखौ नेवसिगारनानैहाय नैबे थर्ड नाम्बार पलिटिकल रिजनेल पार्टि जोंनि गेजेराव जोनोम जादों हयथ' बेखौ अनसायनायनि गेजेरजों बिथांमोना सापर्ट खालामगोन। बेलाफारसेथिं जोंनियाव मोनसे बोलो गोहोआ दिनै साग्लोबगासिनो दङ। बेनो जाहैबाय जोंनि BJP भारतीय जनता पार्टी बिबारा दिनै बारग्लुंनायखौ जोङो नुयो। दा साननो गोनां बाथ्राया बेसो दिनैनि समावहाय BJP दोलोआ मा स्ट्रेटेजि पलिसि लानानै जोंनि BTR काउन्सिलावहाय गावसिनि गोहोमखौ खोलैनो नाजागासिनो दं। जिहेतु जोङो नुबाय बावैसो सिगां गोदानै सायख'जानाय BJP दोलोनि प्रेसिडेन्ट स्टेटनि दिलीप शइकिया जोंनि दरं उदालगुरि बियाबनि MP बिथाङा फोसावनाय बायदिब्ला जे बिथांमोना गोख्रोङै बेबारनि काउन्सिल इलेक्शनावहाय हारसिङै गेलेगोन होननाय बाथ्राया दिनै रोखा जाबाय। दा बेजों माखासे खोथाखौ जों एसे बिजिरनानै नायोब्ला मिथिनानै मोनो जे थांनाय बाराव बिथांमोना 9था सिटखौहाय आवग्रिनो हादोंमोन। बेलाफारसेथिं UPPL हिसाबै 12था सिटखौ आवग्रिनो हादोंमोन। जथायैनो मोननैबो दोलोजों आरो लोगोआव लाफादोंमोन AGP आरो GSP दोलोखौ लाफानानै गभर्नमेन्ट फर्म खालामदोंमोन। दा बे हिसाबै जोङो नायनो थाङोब्ला BPF दोलो हिसाबै हारसिंनो सिंगल मेजरिटि लार्जेस्ट पार्टी हिसाबै बिथांमोना देरहासार जानो हादोंमोन, जेरावनाखि बिथांमोना 17 सिट्सखौहाय दखल खालामनो हादोंमोन। दा बे हिसाबै जोङो एसे बिजिरनानै नायोब्ला बे बारावहाय एलायन्सआ जुदि ब्रेक जाबायब्ला दिनैनि समावहाय जों नुयो GSPआ UPPL पार्टिजों गैला। BJPआबो दिनैनि समावहाय स्पष्टयै बुंबाय जे काउन्सिल इलेक्शनाव जोङो लोगो हिसाबै थानाय नंला बा बिथांमोना हारसिङै कन्टेस्ट खालामगोन। दा जोंनि आखायावहाय दङ 40 सिट्स। 40 सिट्सआवहाय 30 सिट्सआ रिजार्भड। दिनै जुदि मोनथाम रिजनेल पार्टिनि गेजेराव जोङो राननो थाङोब्ला BJP दोलो, GSP, AGP खौ दोनथ'नानै जोंनि मोनथाम रिजनेल दोलोआव जुदि राननो थाङोब्ला 10-10-10नि बाहागो जोङो रानोब्ला थाहैबाय गासै 10था सिटआवहाय जोंनि मोनथाम रिजनेल पार्टिया बेवहाय देरहासार जानो हागोन ना हाया। ना बेनि किं मेकार हिसाबै फैबाय थानाय 2025नि इलेक्शनावबो BJP दोलोआसो किं मेकार जाहैगोन नामा? जोंनि मोनथामबो रिजनेल पार्टिखौ लाफानानै बिथांमोना आरोबाव माखासे पलिटिकेल खैसार खालामबावगोन नामा? ना बे 2 बोसोरनि जे टाइम डेट एलकेट खालामदों अमित शाह बिथां, जोंनि हम मिनिस्टार बिथां, जोंनि स्टेट जे एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थालांनाय जे आद्रा पार्सेन्टेजखौ नैबे 2 बोसोरनि गेजेराव मावफुंनायनि जे थांखि बेयो मोनसे इलेक्शननि
पर्टफलिय'सो नामा? साननो गोनां बाथ्रा रायजोफोर, जिहेतु नैबे 1 दानावहाय 1 बोसोराव जोङो नायनो थाङोब्ला जोंनि काउन्सिल इलेक्शन आरो फैबाय थानाय 2 बोसोर 2थि दानाव जोङो नायनो थाङोब्ला स्टेट एसेम्बलि इलेक्शन जानो थांगासिनो दङ। दा बे जोंनो होनाय मोनसे ओरैनो ललिपपसो नामा? दिनै 30टा जितु रिजार्भ सिटआवहाय थारैनो जोंनि मोनथाम रिजनेल पार्टिया आवग्रिजोबनो हागोन ना? बेबो गोबां सन्देह। दिनै जोङो नुदों बिजेपि दलावहाय जोंनिनो नाफामनिनो माखासे दैदेनगिरि लिडार्सफोराहाय मेजर मैखोम एक्टिभ रलखौ लागासिनो दं। जिहेतु बिथांमोनाबो हयथ' नैबे 30टा जिहेतु जोंनि रिजार्भ सिटफोराव बिथांमोनाबो माखासे सिट्सखौहाय दखल खालामनो हागौ। बिदि बेलायावहाय जोंनि पलिटिकेल जे मोन्थायनि बाथ्रा बेयो बाहाल थागोन ना थाया? गोबां बेले बेजे रायजो नोंथांमोन, साननो थाङोब्ला 2025नि इलेक्शना थारैनो मोनसे जोबोद इन्टारेस्टिं कन्टेस्ट जागोन। मोनफ्रोमबो पार्टिनिफ्राय नोजोर होनो गोनां सोर थारैनो फैबाय थानाय बिसायख'थियावहाय दखल खालामनो हागोन। जों मात्र अनलि मोनसे प्रेडिक्शनसो खालामनो हागोन, जोङो मोनसे साननायनि गेजेरजों एक्जेक्टलि बेनि आउटकामा मा जागोन बेखौ जोङो रावबो मिथिस'वा, बुंस' हाया। नाथाय दिनैनि समाव अपोजिशन होन, गभर्नमेन्ट होन, रुलिं पार्टि होन, रिजनेल पार्टि होन, सेन्ट्रेल स्टेटनि पार्टि होन, गासिबो गोख्रों भाबै गाव गावनि इलेक्शन केम्पेन्सफोरखौहाय जरदार भाबै लांगासिनो दं। दिनै बेबा बेखौहाय गोबां बायदिसिना बाथ्रा खोथा बुंसोलायनायखौ जों खोनायो। दिनै सुइजारलेण्डनि बाथ्रा जों खोनानो मोनो, दिनै सोरखौबा कुत्ता सैमा बायदिसिना होननाय बाथ्राफोरबो जोङो खोनानो मोनसोयो। दिनै 82% बायदि खोथा जे बुंलांनाय बेफोरबो गोबां कन्ट्रभार्सियेल पइन्ट दिनैनि समावहाय जानानै फैदों। आरो बेजों लोगोसे दिनै माखासे थामथि रिजनेल पार्टि जोनोम जानायनि सायावबो गोबां बाथ्रा सिखांदों। दिनै गोबांथार बिथिङाव नायनो थाङोब्ला दिनै जोंनि BTR हालामाव कन्ट्रभार्सियेला जोबनो थाङि। स' रायजो नोंथांमोना नैबे भिडिअनि फारसे मा बुजिना मोनखो आरो थारैनो फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना सोरजों गोख्रोङै सापर्ट होनो सानदों आरो सोरबायदि सरकारा जोंनि BTR हालामखौ सालायनांगौ नैबेनि फारसे नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन।